थाबायनाय लामायाव हाथरखि बगोनां नों थाबायनाय लामायाव सैमा खि बगोनां नों थाबायनाय लामायाव गोबोरखि बगोनां आंनि लांदां बिखानि नों आयराखि जागोन लासै लासै गोसो गलिलांबाय सानायाबो थंलिं बालायलांबाय I love you जिउनि अनजालिनो गारनानै दाथां मोजां मोननायखौ दा नेवसिला आंखौ गारना गोजान जायगायाव जिउनि अनजालु नों गारनानै दाथां मोजां मोननायखौ दा नेवसिला आंखौ गारना गोजान जायगायाव मा गर'ल' नायबाय थाखो बेलाय बुन्थायालाय ओइ बुन्था आयु सेरगाव दंना फाथालाव दंना आथालाव दं र' आं नोंखौ I love you बुंदोंमोन ना सरि बुन्था आं नोंखौ मोजां मोननो हानाय नङा आंहा गुबुन बिएफ दंखायो दे होमबालाय ब्रेकआप जाबा आंनो खबर होग्रो दै रावनोबो खबर होग्रोना हले आंनो खोन्थाग्रो दे जागोन बुन्था जागोन ब्रेकआप जाखाना दंआनो जाबाथाय नोंनो खबर होगोन आं लोगो लोगो ब्लग भिडिअखौनो बानायनि र' हेल' गाइस दामब्राय वेलकाम टु माय चेनेल मा गाइस दामब्राय सोंलायदोंलै आसोल है टेम्पु बर'नि बायदि ब्लग भिडिअ बानायदां आं बेसे ओंखारनो दे भिडिअ हेल' गाइस दामब्राय My mom is Afad Boro will subscribe my YouTube channel. रोङा गारा इंलिश बानायलाय नालाय नोङो बर'नि बानाय बर'नि बानायनांगौ बर'निफोरा साबसक्राइब बानायनो होआलै माथो मानो बानायालै नों मोजां बानायबालाय हाय गाय जोंनि बर'फोरनि आदै मादै गाराय गोमोदै सैमा गोबादै ओरैनो गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय जों दं दा जों गामिनि दैमा जिङाव नै दैमा जिङाव सिख्ला फैदों सिख्ला दुगैनो फैदों ना दुगैनो हाग्रा बारियाव थाखुमाना नायखुमानांगोन दुगैनायखौ दामजानो लुगैयाखै बे बुरदगा बेफोरबायदि भिडिअ बानायना होबा दोखो दामजागोन नोङो मानसिफोरजों दाउलानि दाउदै नायनो थांथौ दाउला दाउआ दाउदै दैदोनो ब्लग भिडिअबो बानायनो हागोन नोङो मानसिफोरा मार नायनो थांसोगारदों माथो दाउलानि दाउदै मैया नुदों निउस लाइभआव माबा हिरा बायदि जोंबाय थायो माथो गोजोंहाय खोलि जुग ना थौ थांसै सिख्लाफोरखौ नुगोन मार थांसोदों नाथुरा नायनो थौ गोदाव सोराव मा गाख्लाबाय दंब्रा फाग्लायालाय हिन्जाव नांगोन आंनो हिन्जाव
हिन्जाव हिनजाव नांगौ नोंनो सोर बिमा बिफाया नोंनो हिनजाव हरगोन नोंलाय आंनिसै बैसोआव उन्दै उन्दैफोरानो हाबा खालामनानै गथ' गथाय जालायलांबाय आं आरो बेसे नायना थाबावनो थालिर गायजानांगोन नामा आङो थालिर बालन्दा जाना थानायखौ मोजां मोनबाय दं नोङो फिसालाखौ गावनि आथिङाव गसंग्रोनानै हाबा खालामलै उनाव मोजाङैनो गावनि आथिङाव गसङाखै नोंनि आथिंजों गसंनो थांदों नामा आङो केटिएमा आरो केटिएमा नांथारगोन आंनो केटिएम मोनाबा हले केटिएमा मोनाबा ओइ थिं पाथियाव गाखोनासो बारजुमनांगोन आं खिथांखि जलांथो आंनिया बेखौ फाहामनायाव बेसे थाखा थांगोन नों मिथिगौ ना बोराय जारलासोलै जारलासो नोंसोर गथ'फोरजों बे बिमानिबो एसे दग दं उन्दैनिफ्रायनो नांगौ मोनदोंना बेखायनो खर' बारदो केटिएमावलाय 3.5 लाखल'सो लायो आंनि खिथांखिखौ फाहामनायाव बेसे थाखा थांगोन नोंहा खनसे सानना नाय बोराय मा दावराव जाबाय दंब्रा खान्था ओइ केटिएमनि दावराव जाबाय दं जोंहा ओइयाव थांना फैनो फै ओइयाव दाउला दाउआ बिदै दैदोंनोलै बेखौ नायना फैनो फै मानसिफोरा थांसोगारदों माथो बिराद नायनो थांदोलै दाउला दाउआ बिदै दैदो थौ थांनि आरो बोराय केटिएम आंनो नांथारगोन केटिएमा केटिएम माने हारसाफोरा खाटां टय मरबि होनना बुंदों आरो केटिएमसो दावराव खालामबोदों बे गथ'आ साला केटिएम नङाबा हिन्जाव बिसोर मोननैनि गेजेराव मोनसे नांगौ आंनो नांथारगोआनो थौ थांसै